गिबिसिनथारावनो आङो सोरजिगिरि गोथां बिफा आफा इसोरखौहाय हामबाय होनदों। दिनैनि बे गोदान बोसोर 2022 बे गोजाम बोसोरखौ मोजांथारै जोंनो होबाय आरो मोजांथार दैदेनबोबाय आरो दैदेनबोनायनि गेजेरजों आरोबाव जोंनो 2023 बे गोदान बोसोरखौहाय जों बयनोबो होनायनि थाखाय आङो इसोरखौ हामबाय होनदों। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, गेदेर रंजानायजों गोसोनि इसिंनिफ्राय नोंथांमोन बयखौबो नैबे 2023 गोदान मायथाइ बे दिननि गेजेरजों गोदान बोसोरनि नोंथांमोननो अननाय आरो मोजां मोननाय नोंथांमोननो जासिबाय आरो नोंथांमोन बयखौबो गोदान बोसोरनि मुङाव हेपि निउ इयार होननानै नोंथांमोन बयखौबो मोनसे टपिकनि गेजेरजों जोङो दिनै सोलोंगोन गोदान बोसोर आरो गोजाम बोसोरनि सोमोन्दैयै। आङो गोदान बोसोरखाय गोदान बोसोरनिनो टपिक आङो लानानै फैदों दे। जोङो टपिकखौ लादों जाहैबाय गोजामखौ बावगारनानै गोदानखौ बरायनानै लानाय। बाइबेल सिरियावहाय आङो लादों जाहैबाय एफिसियान चैप्टार 3 verse 13 to 14 जोङो बिसिमखौहाय फरायोब्ला जोङो गासैबो नैबेनिफ्रायनो जोङो सोलोंगोन। अनजाग्रा लोगो नोंथांमोनहा मिथिगौ गोदान होनोब्ला मा आरो गोजाम होनोब्ला मा। जोङो गोजामा जाहैबाय जोंनि थाखाय बे 2022 बे मायथाइयावहाय गोबांथार जोङो मावथावै बुस्थुफोरखौ सिखाव खामानि मावैफोरखौ जोङो मावबोबाय, गाज्रि मुवा बेसादफोरखौहाय जोङो बाहायबोबाय, लोंबोबाय, जाबोबाय। बेफोरबादि जों नैबे 2022 मायथाइखौहाय जोङो मा खालामबाय, जोङो हगारहरबाय। मुवाफोर खावदोंमोन, बिमा बिफाफोरजों नांज्लायदोंमोन, बिमा बिफाफ्रा मण्डलिनि मानसिफोरजों नांज्लायदोंमोन, गावनि बिसि बिसायफोरजों नांज्लायदोंमोन, खमज्लायदोंमोन आरो सोरखौबा मोखां नायनो हायाखैमोन। दिनैहाय मण्डलिनि मानसिफोरजों गोरोबनो हायै जादोंमोन। आरो बेबादिनो सोरबा स्कुल कलेजफोर नागारदोंमोन। बेबादिनो नागारनाय, बेबादिनो गाज्रि आखुथाय आखल आखुफोर सोलोंनाय जोंहा दङमोन। नाथाय बे गासैबो गाज्रि मैला साननाय हनायफोरा, सोरखौबा गाज्रि नोजोर होनायफोरा, सोरखौबा जिनाहारि खालामनो नागिरनाय गोसोफोरा दिनैनि बे 2022 मायथाइयाव साननाय गोसो गाज्रिफोरा दिनैनि बे मायथाइ बे 12था समायावहाय जोंनि बे गाज्रि आखल आखुफ्रा टटेलि जोबलांबाय। बे बोसोरनि गाज्रि मावनाया थांबाय। थांनायनि गेजेरजों जोंहा मा फैखो दा 2000 नैबे फुंनि 12 जानुवारि 2023 मायथाइखौ आरोबाव इसोरा जोंनो होबावबाय। आरोबाव इसोरा जोंनो होबावबाय। बे समावनो नोंथांमोनहा गोबांथार गाज्रि आखल आखुफोरखौ नागारनानै सोरबा सानदों जानो हागौ, आङो 2022 जेखि खालामा मानाय 2023 गोदान बोसोरनिफ्राय आङो गोदान गोसो लानानै आङो मोजां सोलोंफिननोसै, आङो गथ'फोरखौ मोजां खांलांफिननोसै, गिर्जायावहाय आङो लोगो लाफिननोसै, आङो स्कुल कलेजावहाय आङो मोजां हाबफिननोसै। 2022 आवहाय आङो फेल जादोंमोन मेट्रिकआव, बियाव आङो नैबे बोसोरावहाय गोदान बोसोरावहाय गोदान मिजिं, गोदान थांखि, गोदान बिथांखिफोर लानानै आङो आवगायलांफिननोसै। 2023 आंहा गोबां मिजिंफोर दङ। आङो दिनै स्कुल कलेज हाबाखैमोन, आं हाबफिननोसै। आङो साख्रि मावनो गोसो गैयामोन, साख्रि मावफिननोसै। आङो गिर्जा हाबामोन, आंनि गोसोनि मैलाफोरखौ जादाव गारनानै नैबे बोसोराव आं बेबादि सानफिननोसै। बेबादिनो सिखाव खामानि मावला, बिमा बिफाफोरनि बोसोनखौ नैबे बोसोरनिफ्राय आङो मानिनोसै।
आङो बिमा बिफानि बोसोनजों आङो थांनोसै उन्दै उन्दै गथ' गथायखौ मिजिं सुजुदों ना बेबादिनो सुजुदों अनजाग्रा लोगो नोंथांमोन जाय बेक्तिफोरनियावहाय दिनैहाय बेबादिनो गोदान बोसोर होनानै जादों लोंदों रंजादों गावनि गोसोखौ सोलायनाय नङा गोदान बोसोरबाबो गोजाम बोसोर जागोन जाय मानसिया गोदान बोसोर होनानै गावनि गोसोखौ सोलायनानै थांखि गोदान लानाय नङा आरो मिजिं थिनाय नङा गोदान आखल आखुफोरखौ सोलोंनाय नङा नोंथाङा जेबो सोलायनाय नङा 2022 आव जेरै सोलोंदों बै आखुथाया नोंनियाव थायोब्ला नोंथांनाव जेबो सेन्सआ फैनाय नङा नोंथांनाव थांखि लानो थाखायनो जोङो गोदान होनोब्ला जोङो मिथिगौ बबेबा बाजारनिफ्राय मोनफेरै बुस्थुफोर लाबोयोब्ला जोङो बेखौ गोदान होनगोन खाथा गोदान जुदि जोङो बायनानै लाबोयोब्ला जोङो बेखौ गोदान बुंगोन जोङो बेखौ गोजाम बुंनाय नङा अनजाग्रा लोगोफोर बबेबा गोजान जायगानिफ्राय आलासिफोर फैयोब्ला नुफेरै आलासिफोर फैयोब्ला जोङो बेखौहाय बरायगोन जोङो बेखौ नाजावगोन जोङो बेनो थाखाय मोजां थाग्रा जायगा होगोन मोजां सियार होगोन मोजां बिसना होगोन मोजां रुम होगोन बेनो मोजां आर'नाइ होनानै बेखौ गोदोनायाव सोगोन आरो बेखौ बरायगोन बेखौ मा होनगोन बेयो गोदान मानसि बियो गोजाम नङा बियो गोदान मानसि होननानै जोङो बरायगोन अनजाग्रा लोगो नोंथांमोन दा बेनि गेजेरजों जोङो सोलोंनो हायो स्कुल कलेज गायसनो गोबां मानसिफोरा गोदानै अपेन खालामो गोदान अपेन खालामनायावहाय बिदिनो रिबन हास'यो आलासि लिंहरो बेफोरखौ जोङो गोदान होननानै बुङो अनजाग्रा लोगोफोर दिनै बेनि गेजेरजों जोङो सोलोङो गोजौआवहाय जोंहा बाइबेल सिरिफोर होनाय दङ जोङो बेखौहाय फरायनानै लाग्रोयो दे बाइबेलनिफ्राय जोङो फरायनानै लानो नोंथांमोना खोनासं दे बावहाय बुंदों नै फिलिपियान 3:13 सिरिनिफ्राय 14 सिरियाव बुंदों बिदा फंबायफोर थांखिखौ मोनहैबाय होननानै आं सानाखै आं बे मोनसे खामानिखौनो मावो उननिफोरखौ बावगारनानै सिगाङाव थानायखौ मोनहैनोसो हाजासे होसोदों 14 बेनिखायनो आङो थांखियाव सहैनानै बान्थाखौ मोननो थोंजों होसोदों बेनो जाबाय जिसु ख्रीष्टजों जोबनो गैयै गोथांखौ मोननो इसोरनि लेंनाय प्रेज द लर्ड इसोरनि माइख'आ बेबादि बुंदों फिलिपियानावहाय बेबादि लिरदों अनजाग्रा लोगोफोर दिनै गावनि थांखिया मोनहैयागौमानि गोजाम बोसोरावहाय गोजाम बोसोराव जेखि जाबोआ मानो बेखौ उनफिनालासिनो बेखौ होसोआलासिनो गोदान बोसोरजों गोदान गोसो लानानै बेखौ होसोबाय थागोन आरो उनफिननाय नङा होननानै बुंदों आङो आंनि होसोनाय बान्थाखौ मोनागौमानि आङो उनफिननाय नङा होनदों फिलिपियानाव अनजाग्रा लोगो नोंथांमोन आङो उनफिननाय नङा बेनिखायनो आङो गोसो होथारनानै जिसु ख्रीष्टनि लेंनाय लामाजों आङो थांगोन अनजाग्रा लोगो नोंथांमोन जोङो बेनिफ्राय जोङो मिथिदों जोङो बेनिफ्रायनो जोङो सोदान आखु आत्मिक सोदोब जाय व्यक्तिया जिसुखौ गोसो सिंनिफ्राय फोथायनानै आजावबाय बेयो जाय बोखांग्रा होननानै फोथायनानै लाबाय बै फोथायनानै लाग्रा व्यक्तिया गोदान जाबाय आरो बियो माब्लाबाबो गोजाम जाबावनाय नंलिया जायहा गोदान होननानै सानबाय आरो जायहा गावखौनो गोदान होननानै आरो फोथायबाय नाजावबाय बेबादि व्यक्तिया मा खालामबाय बेयो इसोरनि बिसाबो मुंख'जागोन आरो बियो मोजां सोलायबाय आरो बियो मोजां खामानि मावबाय आरो बियो गासैबो टटेलै सोलायबाय बियो गोदान जाबाय होननानै मुंख'जागोन आरो नोंथाङा बे खामानिखौ मावाब्ला नोंथाङा गोजामनिफ्राय आरो गोदान जानो हानाय बेबादि मुंख'जानाय नंलिया अनजाग्रा लोगो नोंथांमोन
जाय बेसादफोरखौहाय जोङो बबेनिफ्रायबा सेकेन्ड हेन्ड बुस्थु बायनानै लाबोगोन फर एग्जाम्पल दे आङो बबेनिफ्रायबा माबा मोनसे मुवा बेसाद मोनसे बे बुस्थुआ जिबाय आङो बेखौ बानायफिनबाय जोङो बेखौ मा होनगोन बेखौहाय जोङो गोदान होननाय नङा जोङो बेखौ सेकेन्ड हेन्ड आरो बेखौ गोजाम बुस्थु बुंगोन दे बेखौ जोङो गोजाम बुस्थु बुंगोन बेखौ जों गोदान होनाय नङा बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर जोङो दहायनो जोङो सोलोंबोबाय एसे सिगाङाव जोंनि बे गासै गाज्रि साननाय हनायफोरखौ नागारजोबनानै ना ओमफ्राय जोङो बे जोंनि गोसोआवहाय गोदानखौ सोनानै दोननाय अनजाग्रा लोगोफोर बेखौनो मा होनदों बेखौनो गोदान जिसुखौ गोदानै आजावनाय सुबुंखौ इसोरा आजावो जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ गोदानै आजावगोन आरो फोथायगोन बैबादि बेक्तिखौहाय इसोरा नाजावो आरो इसोराबो बरायो नै इसोराबो बरायो जाय बेखौ फोथायो आत्माया थादलायै सोलाय होनो हायो जायहा जिसु ख्रिस्टखौ गोसो होनानै फोथायगोन नाजावगोन इसोराबो बेखौ अनगोन आरो इसोरनि आत्माया थादलायै बेनि गोसोखौ सोलाय होनो हायो दे सोलाय होनो जाय बेक्तिया इसोरखौ फोथायगोन आरो थादलायै सोलायगोन आरो बियो गावनिखौल' नायनाय नङा बियो गुबुननिखौबो नायगोन गावनिखौल' बियो साननाय नङा जाय मानसिया गाज्रि आखुनिफ्राय सोलायदों बैबादि बेक्तिया गावनिखौल' नायनाय नङा बियो गुबुनखौबो सिन्था खालामग्रा जागोन गुबुनखौबो बियो नायग्रा जागोन अनजाग्रा लोगो नोंथांमोन बिनि साननाय हनायफोरा बिनि साननाय हनाय मावनाय गोसोआबो थाल्लायै सोलायजोबगोन आरो गोदान जागोन माने गावनि गोसोजों सोलायनाय बेक्तिया गावनि अननायखौ गावनिखौ दोनथ'नानैब्लाबो बियो गुबुनखौ अनग्रा बेबादि बेक्तिफोर जोङो बे समावहाय मोनसे बाइबेल जोङो फरायनानै लानि दे सियाम 4:22 सिरियाव बेबादि बुंदों नोंथांमोना नाय आरो बे बाइबेल सिरियावहाय बेबादि बुंदों बेनिखायनो नोंसिनि गोजाम आखल आखुफोराव सोरखौबा माबा मोनसे गाज्रि खालामनो नागिरनाय सानथ्र'नो हायै गाज्रि साननाय हनायफोर गोजाम आखल आखुफोरखौ नोंसोरो नागारदो आरो नोंसोरो गोदान जादो होननानै बेबादि लिरनाय दङ सानथ्र'नो हायै गाज्रि आखल आखुफोर जोङो खालामो गाज्रि सानो गाज्रि मावो गाज्रि सानफ्राङो सोरखौबा दिनै रायो सोरजोंबा दिनै बेबादिनो गिर्जा मानसिफोरजों नायलायनो हायै बायदि जायो स्कुल कलेजफोराव थांनो इसा गैयै जायो बाग्रा जायो बैफोरबादि गाज्रि आखुथायफोरखौहाय नोंसोरो गारदो आरो नोंसोरो मोजां आखल सोलोंदो होननानै बाइबेला आरो बाथ्रायाव जोङो खोनादों जिसु ख्रिस्टखौ फोथायनाय नङा इसोरखौ नाजावनाय नङा आरो बैबादि बेक्तिफोरा फोथायैफोरा सैतानजों जोमै खोबफबनाय बादि खोबफबनानै लाजागोन आरो बिसोरो मा होनदों बिसोरो खोबनानै सैताना बिसोरखौ नुयै खालामबाय होननानै बुङो सैताना इसोरनि गाहाम रादाब सोलोंनायनिफ्राय बिसोरनिफ्राय हमथाबाय आरो बिसोरखौहाय बादा होबाय आरो जोमै खोबफबनायफोरबायदि बिसोरखौहाय बादा होबाय आरो बिसोरखौहाय जिसु ख्रिस्टखौ फोथायनाय नङा नाजावनाय नङा अनजाग्रा लोगो नोंथांमोन दिनै सैतानजोंहाय फिदिंजागोन सैतानफोरजों बिसोरो बोनफब जागोन आरो सैतानफोरजों बियो नारसिनजागोन जोङो बेखौहाय फरायनि दे बाहाय बुंदों नै बिसोरो फोथाया मानोना बिसोरनि गोसोफ्रा बे संसारनि सैतानजों खोबनानै दोनजाबाय आरो इसोरनि थार महर ख्रिस्टनि गाहाम रादाबनिफ्राय नुजानाय स्रांखौ सैताना
बिसोरखौ नुयै खालामबाय इसोरनि मेगननि आन्दोनिफ्राय बिसोरनि फोथायनायफोरखौहाय सैताना बिसोरखौ नुयै खालामबाय आरो बिसोरखौहाय हमथाबाय जोङो बेखौ खोनाबायनानो जायहा फोथायनाय नङा सैतानजों बेबायदि खालामजागोन आरो सैताना बेबायदि खालामो जोङो बेखौहाय नोंथांमोना खोनाबाय आरो मोनबाय बेनिखायनो अनजायग्राफोर जोङो फोथायनो नांगोन फोथायोब्लासो जोङो दिनै नाजावोब्लासो दिनै इसोरनि महिमाखौ मोनगोन आरो गावखौ जोङो सोलायहोनो हागोन सैताननि गाज्रिनिफ्राय जोङो खारग'नो हागोन अनजायग्रा लोगो एग्जामपोलाव जोङो नुयो पाउलनि जिबन पाउलनि थानाय लामायाव जिसुखौ नुनानै थाल्लायै सोलायदों जिसु ख्रिस्टखौहाय बेयो दामाकास कुटियावहाय बे थांनाय लामायावहाय बेयो लोगो मोनदोंमोन आरो जिसु ख्रिस्टखौ नुनानै बेनि गोसोआ सोलायदों आरो नाजावदों अनजाग्रा लोगो नोंथांमोन आरो बेल' नङा जोंहा सामारिया आइजोआबो थाल्लायै सोलायबाय आरो बेल' नङा सकिय हायथादा जायखौ जों मिथिगौ सकिय होननानै बेबो दिनैहाय गोबां गोजाम आखल आखुफोर बिनियाव दङमोन गावनिखौल' बियो सानग्रा मानसिमोन आरो बियो गुबुनखौ अननो रोङै बियो सासे व्यक्ति मानसिमोन गुबुननिफ्राय थाइसे लानांगौ थाइनै लाग्रा बेयो सासे व्यक्ति बे व्यक्तियाबो जिसु ख्रिस्टखौ लोगो मोननाय लोगो लोगो जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय लोगो लोगो बेनि साननाय हनायफ्रा टटेलि चेन्ज जादों आरो बेनि साननायफ्रा गासैबो गोदान जादों आरो बेयो गावनिखौल' नायालासिनो गुबुनखौबो नायहैग्रा बेबादि जादों गावनि थाखायल' सानालासिनो गुबुनफोराव बांसिन सानग्रा जानो रोंबाय सोलायबाय जोंबो बेबादि गावखौ साननो हायो गावखौ बेबादि मावनो हायो अनजाग्रा लोगो नोंथांमोन जोङो बे समावहाय आरोबाव लोगो नोंथांमोन गोजामा थांबाय आरो गोदान जाबाय ना गोजामा थांबाय आरो गोदान जाबाय ना दिनै बेनि गेजेरजों जोङो माबा मोनसे गस्ला जुदि जोङो गानबाय थायोब्ला अनजाग्राफोर जोङो माबा मोनसे बेगफोर जोङो बाहायोब्ला दिनै बेखौ जोङो गोबां सम जोङो बाहायनो हाया गोबां सम बाहायनो हाया हयथ' बियो जिलांगोन हयथ' बियो मैला जागोन हयथ' बियो गारजागोन आरो बेखौहाय रावबो मानसिफ्रा बाहायनाय नङा बेखौ जोङो मा होनगोन बेखौ गोजाम जाबाय बेखौ गोजाम जाबाय होननाय बे जोंनि थांनाय 2022 मायथाइयाबो जोंनि थाखाय बियो गोजाम जाबाय बेयो गोजाम जालांबाय आरो नैबे 2023 जोंनि थाखाय गोदान जाबाय आरो बेयो जोंनि थाखाय गोदान गस्ला गोदान ड्रेसफोर जाबाय ना गोदान बोसोरखौ बरायनायजों जोङो बेखौहाय अननो नांगौ बेबादिनो जिबना जोंनि जिबनावहाय थानो हाया आरो बेयो खारलाङो नङा होमबा गोदान नालाय गोदान रंजानायजों गोदान जायो जोंनियावहाय बेजों खुसि जायो बेबादिनो गोजाम बोसोरा थांनायजों लोगोसे मा होनदों गोदान बोसोरा जोंनि आखायाव फैबाय बिराद खुसिनि बाथ्रा गोजाम आखल आखुफ्रा थांजोबनानै आरो जोंनि आखायावहाय गोदान बोसोरा जोंनि आखायाव फैबाय बेयो सोरनि अननाय इसोरनि अननायजों आरोबाव बे गोदान बोसोरखौहाय इसोरा जोंनो होनांगौब्ला जोङो मोजां जानो नांगोन आरो हादर बेंगिरिफोराबो गोबां बोसोराव बोसोरबा बोसोरथामजों चेन्ज खालामो बेनिफ्राय मोजांनिख्रुइ मोजां दैदेनलांनो थाखाय बिसोर थांखि आरो बिथांखिफोर लायो अनजाग्रा बयबो गासैबो जौगानायनि थाखाय थांखि लानो नांगौ बेबादिनो थांखि लायो 23 आवहाय थांखि लानाय थांखि आरो प्लाना मा नोंथाङा दाना बिजिरबानो जाबाय दिनैहाय नोंथाङा आरो आंनि जिबनाबो थांखि लादों आंनि जिबननि थांखि लानाया बे जाहैबाय बे गुवार बुक दिनै गोबां आंनियावहाय गोसोआव गाज्रि साननायफोर दं गाज्रि लुबैनायफोर दङ सोरखौबा माबा मोनसे हामलायनाय रागा जोंनायफोर दङ दिनै बेनिफ्राय आङो टटेलि चेन्ज खालामनो आंनो इच्छा जादों
आरो आङो प्लान खालामगोन अनजाग्रा लोगोफोर बेनि उनावसो आङो मिनिस्ट्रि मावलांगोन आरो मिनिस्ट्रि मावनानै आङो गावखौनो दिनै सोलायनायनि गेजेरजों सासे बेक्ति गाज्रिखौ आङो मोजाङाव लाबोगोन आरो सोरबा लोंनायनिफ्राय सोरबा सोबनायनिफ्राय मोजां लामायाव लाबोनायनि थाखाय आंहा गिदिर प्लान दङ अनजाग्रा लोगो आंबो नोंथांमोनहाबो बेबादिनो हयथ' गोबांथार खामानि मावनायनिफ्राय गोजान जानायनि थाखाय माबा मोनसे सोलायनायनि थाखाय प्लानफोर थानो हागौ न'खर खांलांनो थाखाय सोरबा साख्रि मावनो सोरबा मोजां हिनजाव नायनानै मोजां नैबे बोसोरावनो हाबा खालामसिगोन थांखिफोर थानो हागौ आरो बेबादिनो गोबां हादर बेंगिरिफोराबो मोजां नैबे 2022 आव जेरैबादि गाज्रि आं दैदेनलांबाय नैबे 2023 आव आङो बे हादोरखौ मोजां दैदेनलांग्रा जानोसै मण्डलीखौ आं मोजां सालायलांग्रा जानोसै आङो मण्डलीनि मानसिफोरजों मोजां रायलायग्रा जानोसै गथ' गथायफोरखौ आङो फोरोंग्रा जालांनोसै हयथ' नोंथांमोननि जिबनावहाय बेबादि साननाय दङ नैबे बोसोराव आङो गोदान गोसो लानानै स्कुलफोरखौ आङो नागारदोंमोन बेनिफ्राय आङो हाबफिननोसै आरो बिमा बिफाफोरजों मोजां सोमोन्दो थानोसै आरो जेब्लायबो गिर्जायाव आं हाबग्रा जानोसै गोबां मानसिफ्रा बेबादि सानदों जानो हागौ आंबो सानदों नोंथाङाबो सानदों आरो बेबादि साननाय थांखि प्लाना नोंनियावहाय थानो नांगौ आरो बेबादि थांखि गैयाब्ला अनजाग्राफोर जेबो जानाय बे 2023 नि 1 अक्ट' जानुवारिनिफ्राय नोंथाङा गोदान थिरांथा आरो थांखि लादो आरो नोंथाङा थांखि बायदि मावदो ख्रिस्ट'नि बाथ्रा रावफोरखौहाय नोंथाङा खोनासंनो नांगोन बाहाय बाइबेलफोरावहाय बुंदों बाइबेलफोराव बुंदों जहन 12:3 मा बुंदों नोंथांमोना खोनासं बाहाय ओरैबायदि दरखौ बेनो खेवनानै होगोन होननानै बुंदों मेन्दाफ्रा बेनि रावखौ खोनासङो आरो बियो गावनि मेन्दाफोरनि मुंखौ मख'योब्ला बेनि मुंफोरनि गेजेरजोंनो बेयो थांगोन होननानै बुंदों अनजाग्रा लोगो नोंथाङा जुदि दर खेवनो जुदि बियोब्ला सोङोब्ला नोंथांनो दर खेवगोन आरो इसोरनियावहाय जिसु ख्रिस्ट'नियावहाय बियोब्ला जिसु ख्रिस्ट'आ नोंनो होगोन अनजाग्रा जोङो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि साफा साफा बोरमा मेन्दाफोर जिसु ख्रिस्ट'खौ जायहा बोरमा मेन्दानि लावखार आरो जिसु ख्रिस्ट' होननानै फोथायगोन दिनै जोङो बेजोंनो जोङो दैदेनजागोन आरो जिसु ख्रिस्ट'खौ जायहा फोथायनाय नङा आरो बेयो माब्लाबाबो जिसु ख्रिस्ट'नि उन थांफानाय नङा जेरै जाय लावखारफोरा गावनि फिसिनाय मोसौ आरो बोरमा मेन्दाफोरखौहाय लाङोब्ला बिसोरो बे मुं दोननायनि गेजेरजोंनो मुं होनाय लोगो लोगो लेंहरोब्ला आरो थाथ'नो थिनोबा बिसोर थाथ'यो थिग बे रोखोमैनो जिसु ख्रिस्ट'खौ जायहा फोथायगोन जिसु ख्रिस्ट'खौ जायहा फोथायगोन बेयो जिसु ख्रिस्ट'नि साफा साफा मुं जागोन आरो बियो गुबुननि रावफोरखौ बियो खोनासंनाय नङा बियो जिसु ख्रिस्ट'नि रावखौल' बियो खोनासंगोन होननानै बुंदों अनजाग्रा जिसुखौ जायहा फोथायनानै नाजावगोन बेयो जिसु ख्रिस्ट'नि बिसाफोर जागोन जहननि 7:12 सिरियावहाय नोंथांमोना फराय बावहाय मोनगोन जाहैबाय जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै नाजावगोन बिसोरो जिसु ख्रिस्ट'नि साफा साफा बिसाफोर मुंख'जागोन होननानै बुंदों नाथाय जायहा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनाय नङा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय नङा मोनजाग्राफोर बेयो जिसु ख्रिस्ट'नि बोरमा मेन्दाफोरबो जानाय नङा आरो जिसु ख्रिस्ट'जों मुंख'जानाय सासे मुं दोनजानाय आरो सासे बेक्तिबो जानाय नङा बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'खौ जायहा फोथायगोन नाजावगोन बेयो जिसु ख्रिस्ट'नि बिसा जागोन आरो बेयो जिसु ख्रिस्ट'नि सासे मुं बियो दोनजागोन बाहायजागोन जेब्लायबो बेनि उन थाबायगोन
जायहा जिसु ख्रीष्टखौ फोथायगोन जिसु ख्रीष्टखौ नाजावगोन आरो गोदान गोसो लानानै बियो जिसु ख्रीष्टखौ बरायगोन आरो बियो नाजावगोन बियो जिसु ख्रीष्टखौ फोथायनायखाय जिसु ख्रीष्टनि उन बियो थांफागोन अनजाग्रा लोगो नोंथांमोन जिसु ख्रीष्टनि उन थांफागोन बेवहाय बाइबेल सिरावहायबो बेबादि बुंदों माब्रै बुंदों बाहेरायाव लेंनायनि उनाव जिसु ख्रीष्टखौ फोथायग्रा मेन्दाफोरा आं डाइरेक्ट बुंबाय दे नाथाय बै मानसिजों फिजानाय बोरमा मेन्दाफ्राबो मानसिजों फिजानाय दैदेनजानाय गावखौ गुमदिंजानायनि उनसो बियो थांगोन आरो बियो गुबुन मानसिनि राव आवाज भइसफोरजोंहाय बियो थांनाय नङा मानोना बियो मिथिगौ दि आंखौ बिसोर दैदेनो आंखौ बिसोर लाङो दै दौहैयो नंगौना नङा बेफोरबायदिखायनो बियो सासेनिल' दैदेनजानाय रावखौ बियो मिथिगौ बोरमा मेन्दाया बेनिखायनो जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ फोथायगोन आरो बेल' जिसु ख्रीष्टनि उन थांगोन आरो बियो गुबुननि मुं दोननायफोरखौ बियो नाजावनाय नङा आरो गुबुननि मुं होनायफोरखौ बियो मुं थिसननाय नङा आरो बियो खोनासंनाय नङा बियो खालि गावखौ दैदेनग्रानि लामाजों आरो उनजोंल' थांफागोन सोरजों जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ फोथायगोन गावनि गोसो सोलायनायजों जिसु ख्रीष्टखौ गावनि गोसोआव दोनगोन बैबादि व्यक्तियाल' जिसु ख्रीष्टनि उन थांगोन जिसु ख्रीष्टनि अनगायै गुबुनफ्रा मुं दोननानै बेखौहाय लाबोनो दैदेननो आरो गुमदिंनो नागिरोब्लाबो जिसु ख्रीष्टखौ फोथायग्रा व्यक्तिफोरखौ माब्लाबाबो गावनि नंखाय लामाजों बियो लाबोनो हानाय नङा नाथाय जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ फोथायाखै जिसु ख्रीष्टनि बिसार जायाखै जिसु ख्रीष्टखौ नाजावाखै जिसु ख्रीष्टनि उन थाङाखै बैबादि व्यक्तिया दिनै जिसु ख्रीष्टनि मुं दोनजायै व्यक्तिफोरासो जिसु बियो गोजान जागोन जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ नाजावबाय जिसु ख्रीष्टखौहाय बियो बरायबाय आरो फोथायबाय आरो बियो बेनि उननिफ्राय माब्लाबाबो गुबुनथिं बियो थांनाय नङा जोंनि गेजेरावबो नोंथाङा जुदि जिसु ख्रीष्टखौ फोथायबायब्ला जिसु ख्रीष्टखौ जुदि नोंनि गोसोजों गोदान गोसोजों नाजावबायब्ला गुबुन लावखारफोर साफ्रोमबो मानसिबो बुस्थुफ्रा नोंनि खोथा खोनासंनाय नङा दिनै जिसु ख्रीष्टखौ फोथायग्रा जिसु ख्रीष्टनि आगानसेबो लोरिनाय नङा नायफ्रा साग्लाङै जिसु ख्रीष्टखौ फोथायगोन बेनो दिनैहाय गावनि गलिनिफ्राय बियो थांगोन आरो बियो गोदाव सोराव जाहैगोन अनजाग्रा बिगुमा गैयै सासे व्यक्ति जाहैगोन बिथांमोना मोसौफोरखौनो गावनि नंगौ गलिनि मोसौफोरखौनो मिथिगोन नंगौना नङा गावनि मालिकनि मोखां नुयोब्ला गावनि न'खरनि मोसौ खाग्राफोर नुयोबा गाबगोन नंगौना नङा होसोबोगोन दै लोंनो थाखाय गावनि न'आव फैगोन थिग बे रोखोमैनो जिसु ख्रीष्टखौ जायहा फोथायगोन बेबादि व्यक्तिया जिसु ख्रीष्टनि खाथिनिफ्राय उननिफ्राय अनस्ल'नाय नङा आरो बियो फोथायगोन जायहा गोनो गोथो फोथायग्रा बेबादिया जिसु ख्रीष्टनि उननिफ्रायबो थांगोन अनजाग्रा लोगो नोंथांमोन जोङो बेखौ सोलोंदों नोंथांमोनहाबो गोदान गोसो लानानै गोदान मिजिंनि गेजेरजों जिसु ख्रीष्टखौ गावनि गोसोआव सो आरो जिसु ख्रीष्टखौ गावनि लावखार होननानै नोंथाङा सान आरो जिसु ख्रीष्टखौ जिसु ख्रीष्टखौ बेनो नोंखौ हेफाजाब खालामगोन बोसोन बिजाबनि 3 बालाब 10 बेबायदिनो बुंदों आरो बेनो नोंखौहाय जौगाहोगोन आरो नोंनि थांखिफोरखौहाय जाफुंहोगोन अनजाग्रा लोगोफोर
बेनो नोंनि थांखिफोरखौहाय जौगाहोगोन, बेनो नोंखौहाय जाफुंहोगोन आरो बेनो नोंनि गासै नांगौ जानाय समावहाय हेफाजाब खालामगोन। लोगो नोंथांमोन जिसे सिरियावहाय बेबादि बाथ्राखौ बुंदों, जि इसोरखौ नोङो फोथायगोन, गावनि गोसो गुरै जानायजों नोङो नाजावगोन, नोङो दिनै इसोरनिफ्राय अननायफोरखौ नोङो मोनगोन, इसोरनिफ्राय हेफाजाबफोरखौ नोंथाङा मोनगोन। गावनि जौगानाय, गावनि मोजां मानसि जानाय, मान सन्मान मोननो लुबैनाय आरो नोंथाङा बयजोंबो मान होजानो लुबैनाय आरो नोंथाङा गावखौ गिदिर मानसि जानो साननाय नोंथांनियावहाय इच्छा दङ ने? नोंथांनियाव गोसो दङ ने? गावखौनो मोजां आखल आखु दिन्थिनो थाखाय नोंथाङा गोसो दङ ने? नोंथाङा जुदि गोसो दङब्ला, नोंथाङा सासे फोरोंगिरि जानो गोसो दङब्ला, नोंथाङा जुदि फोथायनायनिफ्राय गावखौ गोजौआव जुदि लांनो इच्छा जादोंब्ला, नोंथाङा फोथायनो नांगोन, नोंथाङा सोलायनो नांगोन। नैबे 2023 आवनो आङो दिनै सोलायसिगोन। नोंथाङा जुदि सानदोंब्ला नोंथाङा माव, फोथाय, इसोरखौ फोथाय, इसोरखौ नाजाव, इसोरनि खाथियाव था आरो इसोरा नोंखौ अनजाग्रा लोगो नोंथांमोन। जोङो नैबे 2023 मायथाइयाव जोङो गोदान गोसो आरो गोदान मिजिं, गोदान थांखिफोर, गोदान बिथांखिफोर जोङो लानि। दिनै बे थांखिनि गेजेरजोंसो नोंथांनियाव जेबो ड्रिम गैयाब्ला, नोंथांनियाव जेबो थांखि गैयाब्ला, जेबो साननाय गैयाब्ला नोंथांनि नैबे 2023 गोदान बोसोराबो ओरैनो जागोन। नाथाय नोंथाङाबो साननो नांगोन, दिनै गोजामफोरखौ नागारनानै गोजानफोरखौहाय गासैखौबो आङो बोखारजोबनानै आं नैबे 2023 मायथाइयावहाय आं गावखौनो सोलायसिगोन। आं गावखौनो मोनसे गोदान टपिक खालामनानै, मोजां आयदा लानानै आं गावखौनो मोजाङै नैबे बोसोरावहाय सालायलांसिगोन, न'खरफोर खांसिगोन। नोंथाङा जुदि बेबादि साननाय दङब्ला दिनैनो दानो नोंथाङा बे प्लानखौ खालाम आरो नोंथांनि थांखि बायदि नोंथाङा माव। जाय बेक्तिनि जिबनावहाय बेबादि थांखिया थानाय नङा आरो जेबो साननाय नङा, नोंथांनि जिउआव जेबो खामानि मावनाय नङा आरो इसोरा जेबो हेफाजाब खालामनाय नङा। अनजाग्रा लोगो नोंथांमोन, दिनै गोबां मानसिफोरा हेपि निउ इयार ना, बोसोर गोदाननि थाखाय रंजादों, सोरबा जादों, सोरबा लोंदों ना, सोरबा सोबखावदों, सोरबा बेबादि पिकनिक पार्टि जादों, सोरबा बेबादिनो गोबां जायगाफोर बेरायदों। बेराय, नो डाउट, नो प्रब्लेम, जेबो नङा, जेबो प्रब्लेम गैया। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, खिन्थु नोंथाङा गोदान गोसो आरो गोदान मिजिं लानानै जुदि गावखौ जुदि सोलायनो हानाय जिबन जुदि गैयाब्ला, गोदान बोसोरखौ बरायनायनि थाखाय नोंथाङा जेबो मुलाम्फा जानाय नङा। गोदान बोसोरा जाबाय नोंथांनि गोसोखौ सोलायहोनाय। दिनै गासैबो गोजामफोरखौ गारबा जों मानो गावनि गोसोखौ सोलायनो हाया? जों मानि थाखाय गावनि गोसोफोरखौहाय जोङो फुदुं आरो मोजां लाबोफिननो हाया? अनजाग्रा लोगो नोंथांमोन, नोंथाङा जानाय लोंनायजों दिनै बरायदों, थिगानो, खिन्थु नोंथाङा बे गोदान बोसोरावहाय थांखि लानो नांगोन। नोंथाङा बे गोदान बोसोरावहाय मिजिं लानो नांगोन, प्लानफोर थानो नांगोन। बे प्लाननि गेजेरजों, थांखिनि गेजेरजों नोंथाङा अनजाग्रा लोगोफोर दिनै सोरखिनो हागोन। आरो दिनै गोबां मानसिया, आंबो रंजादों, मैया आंबो मोसादों, मोनायाव हारसिं 12थायावहाय बेबादिनो मबाइल दामनानै गोबां रंजादों, आङो जै होदों। जायफ्रा आंनि मबाइल स्टेटासाव नुदों, बावहाय नोंथांमोना नुदों। अनजाग्रा लोगो नोंथांमोन, दिनैहाय रंजानायजों लोगोसे गावनि गोसोखौबो फिदिंनो हानाय जानांगोन। गाज्रि लामानिफ्रायबो जोङो गिदिंफिननो नांगोन आरो जोङो मोजां लामाजोंहाय जोङो थांनो नांगोन। बिसोर जोंनि गोदान बोसोरनि गोदान गोसो, गोदान मिजिं लानानै गोदान बोसोरखौ बरायनाया। अनजाग्रा लोगोफोर, रंजाबाल' जाया, दिनै गावनि गोसोखौ बोरै फिदिंनो हायो, बोरैबा जोङो गाज्रिनिफ्राय मोजां लाबोनो हायो, बेखौ नोंथाङाबो साननो नांगोन, आंबो साननो नांगोन। जों बयबो बे थांखिफोरखौ लानो नांगोन। अनजाग्राफोर, दिनै बे थांखिफोरखौ लायोब्लासो गोदान बोसोरा जोंनि देहा, जिबन, सोलेरावहाय जोंजों हेफाजाब खालामगोन आरो जोंनि थांखिफ्रा जाफुंसारगोन। अनजाग्रा लोगो नोंथांमोन, नैबे थांनाय 2022 नि जे गाज्रि मुवा बेसादफोर बाहायनाय,
गाज्रि जानाय लोंनाय, गाज्रि जिनाहारि खालामनो साननाय, सिखाव खामानि मावनाय, बिमा बिफाजों नांलायनाय, स्कुलाव हाबै, बेफोर गासैखौबो नोंथांमोना नैबे 2022 बे मायथाइयावहाय गारजोबदो आरो नोंथांमोना बे गारबोनाय जाथायनिफ्राय आरो मोजां आखल आखु न'खर खांफिनदो, स्कुल हाबफिनदो आरो बेबायदिनो मा होनो नोंथांमोनहा बिमा बिफानि बोसोन लादो, बिमा बिफाफ्राबो गिर्जाफ्राव हाबफिनदो, मोजां गामिनि मानसिफोरजोंहाय सोमोन्दो लाखिदो, रंजादो, गोरोबलायदो, आखाइ हमलायदो। नोंथांमोनावहाय इसोरा गेदेर बोर होगोन नैबे फैनाय गोदान बोसोरावहाय। आङो नोंथांमोनखौ खावलायबाय, नोंथांमोनहा जेब्लायबो रंजा खुसि थादो, रंजा खुसि इसोरनियाव नांथाबदो, रंजा खुसियैहाय नैबे गोदान बोसोरावहाय गोदान गोसो गोदान मिजिं लानानै इसोरखौ बाख्नायदो आरो जेब्लायबो गावनि गोसोखौहाय गुबुन गाज्रि लामाजों थांनो नागिरनायखौ हमथानानै लादो। आं बेखौनो नोंथांमोनखौहाय खावलायबाय। नोंथांमोना फै आरो मोजां लामाजों फै, मोजां लामाजों थांनायनि थाखाय जेबो बादा गैया। दिनैहाय गाज्रि लामाजों थांनायनिफ्राय नोंथांमोना गोजान जा आरो मोजां लामाजों नैबे गोदान बोसोरावहाय गोदान थांखि लादो। गोदान थांखिनि गेजेरजों नोंथांमोनहा इसोरनाव गसंथाबनानै थादो। नोंथांनि थांखिखौ नोङो नैबे 2022 आव नोङो गोदान प्लान लादो आरो इसोरनि अननायजों नोङो दैदेनजादो। नोंथांमोननि सिगाङाव बे गुसुं मेसेजखौहाय आङो होबाय। नोंथांमोननि गेजेराव थानानै, नोंथांमोननि जिबनाव थानानै इसोरा गेदेर बोर आरो आशीर्वादखौ लाबोथोंसै। हामबायसै। आमेन।